लोगोफोर दाउ आथिं हांदो खर' हांबाय गाइस मोनबाय फाइनालि जाखांनोसै ओरै दाबो दं गाइस नै हांबावनो लागा दंबावो गाइस आंना आथिङा आंनाया मोनबाय खर' आंनाया लागावदोनो जानोसै जाखांसै गाइस संख्रि होखानाय जाखांबाय गाइस आंना दाउ खर' नै गाइस मोन आथिं हांनाय दागाव लांसै आं गाइस gulung berat gobar finally mango yang sakit logofor lagaw rin sih sana ya okamnya